समाव दंफैयो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नैबे उदालगुरि खायजामाथि दिनै जों नुनो मोन्दों बे उदालगुरि खायजामाथि दिनै बे बजारखला साखाथियाव कमिउनिटि हलावहाय दिनै गोदान बिधान सभायाव हाबनाय माजबाद बिधान सभा सानसे समाव बिधान सभामोन बे माजबादनि दिनै बे माजबाद बिधान सभाया दिनै माखासे रटेसन जानानै दिनै उदालगुरि बिधान सभायाव हाब्बाय रिहन दैमारि बिथांनि एलएसियाव हाब्बाय दा थिग बेबायदिनो दिनै बिपिएफनि मोनसे प्रग्राम बेयाव सोलिबाय थादों इलेक्सन केम्पेइननि गेजेरजों बेयाव जों नुनो मोन्दों दायो बे समावहाय सानसुमा रामसियारि जाय बिथाङा दिनै सेन्ट्रेल बिइसिइउनि दिनै अर्गानाइजेसन सेक्रेटारि आं खावलायो केमेरा पार्सन देखायनो थाखाय बे समावहाय दिनै बिथाङा दंफैयो आरो बे समाव जों थोङैनो जों बिथांमोनजों माखासे बाथ्रा जों मिथिनो हागासिनो दङ दिनै नोंथाङा बे मिथिङाव दिनै बाहागो लाफैदों जिखिनि सानसे समाव बियो माजबाद बिधान सभानि आन्दाराव दंमोन दिनै बे सरन बर'नि बिधान सभाया माखासे रटेसननि गेजेरजोंहाय दिनै उदालगुरि बिधान सभायाव थांबाय दिनै नोंथाङा मा बुंबाय बेलायाव जोबोद गोजोननाय मोन्दों सिगांबो सरन बर' बिथाङा जोबोदखिनि खामानि मावनानै थांबाय आरो रिहन दैमारि बिथाङाबो सिगां गावनि समस्थियाव जोबोद खामानि मावलांबाय थारैनो बिथांमोननि मावनाया समान समान आरो पार्टिनि हिसाबै जों रावखौबो मोजां गाज्रि जों बिदि बुङा सानैबो मोजां सानैबो मावगोन जोबोद गोजोनदों ससियेल मिडियायाव दिनै नोंथाङा मोनसे रिस्क लानानै गोबां बाथ्रा दिनै बुंबाय थादों मानि थाखाय बेसेबां रिस्क लादों आं हाग्रामा सारखौ मोजां मोनोना आरो फिउचार दं बिपिएफआव बेनि थाखाय आं खोथा बुंदों फिउचार माने हाग्रामा सारा जि जबान होयो बेखौनो मावफुङो मोनबा गेरान्टिनि जि जबान होलांबाय नै मावगासिनो आरो फैबाय थानाय समफ्रावबो आरो जि जबान होदों मावलांबाय थागोन हाग्रामा सारा मालाबा मिसा बुङा आरो मोनसे गावखौ आङो मा होनो जेनेबा दुगाखांनानै बुंनांगोन आंबो आसा खालामदों हाग्रामा साराबो इन फिउचार आंनो माबाफोर जबान होयोबा बे जबानखौ लाखिगोन बिथाङा आरो लाखिथारगोन आंनोल' नङा रायजो राजानि जबानखौनो लाखिनो हादों एफा गोबां मानसिनिखौ आंनि जबानखौ मानो लाखिनो हाया आंहा बेयाव फोथायनाय दं हाग्रामा सारखौ ओंखायनो आङो गियाल'ना खोथा बुंगासिनो एलेब्रा मोनबा गेरान्थिया मावफुंजाबाय इसिबां बुरजा रायजोफोरनि गेजेराव बे 2 लाख थाखा बेंगुरा बेंगुरिनो बा जेनेबा नोङो बिधबाफोरनो लाइमोनफोरनो एनिफ्राय नै नाय मा होनो हानि फाट्टा होनायफ्रा नों बेफोरखौ नों एफा गिदिर खामानिखौनो बिथाङा रिक्स लानो हादोंबा इन फिउचार आंनि लोमजानाय साजानाय आंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय बिथाङाथ' ओंखाम जानायाव दै लोंनायबो जानाय नङा बेखिनि खामानिया गोबां मावगोन होननानै आं आसा खालामो ओंखायनो आङो रिक्स लानानै बुंगासिनो हाग्रामा सारा डेभेलपमेन्टखौ लाबोथारगोन आंहा फोथायनाय दं आंनि गुरु हाग्रामा सारा नाथाय आं बे समाव केमेरा पार्सन देखायनो खावलायदों दे नंगौ बे समाव दिनै बिथां सानसुमा रामसियारि गोबां बाथ्रा बुंदों जे बिथांनि रिक्स लानायनि बुंनायनि जाहोना बेनो होनदों जे हाग्रामा सरकारखौ दिनै बिथाङा मोजां मोनो होनना बुंदों आरो हाग्रामा सरकार थासेयावहाय गोबां जौगानायखौ मावनो हानायनि लाइननि बाथ्रा बिथाङा बुंदों बाट आं दिनै बिथांनो माखासे बाथ्राबो सोंनो सानबावदों जे दिनै नोंथाङा बुंदों जे बिपिएफ सरकार हाग्रामा सरकारानो मोनसे मोजां परिबेक सरकार होनना बुंदों मा बुंनो सानदों नोंथाङा मोनसे परिबेक गोदान सरकार नङा बे पुर्ना सरकार जे नोंथाङा रिप्लाइ होदों फैबाय थानाय समावहाय दिनै बिपिएफनि मेन एजेन्डाया मा फैबाय थानाय समाव बिपिएफनि मेन एजेन्डायानो जाहैबाय मोनफ्रोमबो हारि हारिसाखौ राव हारि धोरोम बासियालासिनो गोसोम गुफुर बासियालासिनो जोङो ज' खालामनानै मोनसे सान्तिनि परिबेस बा मोनसे सान्ति मोनसे काउन्सिल गोजोन मोनसे काउन्सिल खालामनायानो जोंनि थांखि लोगोसे बिपिएफनि मेन एजेन्डायानो जाहैबाय जोंनि रावबो रायजो राजाफ्रा आइ आफाफ्रा बिदा फंबायफ्रा बिब' बिनानावफ्रा बिथांमोना जेन बिपिएफखौ सापर्ट होनायनि नामाव बा बिपिएफनि बाखिन्दा जानायनि उनाव जेन खस्थ' मोननाङा जोंनि एजेन्डाया बेनो फैबाय थानाय समफोराव जोङो मोनफ्रोमबो हालामावनो थांनानै जों फिडबेक लागोन थ्रु फिडबेक आरो निट बेसाव खामानि मावलांगोन होननानै आङो दिनैनि दिनाव फोरमायनो हाबाय आरो बिपिएफनि एजेन्डायानो बेनो जेब्लाबो निट बेस खामानि मावगोन बाट दिनै नोंथाङा जिबायदि फोरमायदों बेजों लोगोसे दिनै गोबां बाथ्रा बुंदों जे दिनै इउपिपि गभर्नमेन्टआ थानाय बारावहाय गोबां दिनै 26टा जनगोष्ठीखौबो दिनै माखासे सिनाखि होबाय मिजन डकुमेन्टस मिजन भिजन होननाय मोनसे बिसोर भिजन डकुमेन्टसबो होबाय होनना दिनै इउपिपि पार्टिया दिनै गोबां बाथ्रा बुंबाय थादों बाट जेब्ला बिपिएफ सरकार थायोमोन बेयाव खुनु मिशन एन्ड भिजन गैया होनना बुंदोंमोन आरो खुनु भिजन डकुमेन्टसफोरखौबो दिनै बिथांमोना होनो हायाखै होनना बुंदों 26टा जनगोष्ठीनि बाथ्रा फैयाखै होनना बुंदोंमोन जेब्ला बिपिएफ गभर्नमेन्ट थादोंमोन एन्टारियाम सरकार 2 years इंक्लुडिं विथ 15 years टटेल 3 टार्म सलायदोंमोन नङा होमब्ला बिपिएफ गभर्नमेन्टआ बे समाव खुनु मिशन एन्ड भिजन जेबो गैयामोन बिथांमोननि थांखिया दिनै नोंथाङा बेनि सायाव मा बुंनो सानदों मिशन भिजना बे प्रमद बर'नि राव बेनि सायाव कौटि कौटि थाखा जे दिहुननानै जाबाय इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेसन जे मोनसे आइपिआर ना मा डिपार्टमेन्ट दङलै बेनि नामाव कौटि कौटि थाखा दिहुननानै जाबाय ओरैनो एडभार्टाइजमेन्ट आं बुंदोंना सिगांबो एडभार्टाइजमेन्टजों खारबाय थादों आरो बे एडभार्टाइजमेन्टजोंनो ओरैबायदि थाखा जाबाय आरो मोनसे खोथाखौ क्लियार खालामना होनांगोन जे
17 बोसोर नङा बोसोरनैया इन्टारिम 15 बोसोरासो जों खनथाम सालायदों बे खनथाम सालायनायाव बड'लेण्ड आन्दलननि बिराद मोनसे दोहौ दंमोन जोंबो फोथायदोंमोन मोनसे समाव जेब्ला आङो सासे नोगोरारि जायाखैमोनबा 18 बोसोर जायाखैमोन आंबो सापर्ट होदों मोननै मोनथामसो हाबाफारियाव आंबो थांदों गाबनो ओंखारलायो बाबा बड'लेण्ड आन्दलन ना खिन्थु बै समाव मा मोनसे परिबेस जादों जे बिपिएफनि सरकार दंमोनथ' रेलवे ब्लकेट खालामदों हान्था मेला हाइवेआव टायार सावदों अबेबा गारिखौ बुख्रुबदों सोरबा बिपिएफनि मानसिखौ हामला खालामनायखौ बै टाइमाव नुनो मोनदों अब्ला बै समाव मेन हिंसा लाबोग्राया सोर आरो बैनि लिडारानो जाहैबाय थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल सरकार सालायनानै थांनाय प्रमद बर' बिथां हाग्रामा महिलारि सारा दाख्लै सरकार जेब्ला इउपिपिएलनि सरकार दंमोन अब्ला बुंदोंमोन जेब्ला जोंथ' सरकाराव फैगोन जेब्ला जों सरकाराव फैयो मेन दावराव खालामग्रा लिडारानो जागोन प्रमद बर' बे गोदोबो दावराव खालामग्रा दाबो नै दावराव खालामग्रा नै दाख्लैबावैसो बिटिसि सेक्रेटारियेटखौ एसेबां गाज्रि लाइमोनफोरखौ बाहायनानै बुख्रुबहोबाय पाब्लिक प्रपार्टि भाई मुंख्लं रोजा रोजा मुंख्लंफोरनि थैनि गोलोमदैखौ फसरनानै मोननाय बे मोनसे बिटिसि काउन्सिलनि एसेबां गिदिर मोनसे प्रपार्टिखौ बुख्रुबनाया बियो रायजो राजाफोरनि नोजोराव गनायथाव नङा बिथाङा जोहोलावजोफोरनि सावखौ मोनगोन जायनि थाखाय नैबे एमएलए इलेक्सननि उनाव आं गोदो बुंबोबाय थानाय बायदिनो इउपिपिएल सरकारखौ माइक्रस्कपजोंसो नायनांगोन बिथाङा बिटिसिआव मेन भिलियन महरै रल लाबोदों नेगेटिभलि रल लाबोदों गावखौ सायाव मोजां देखायफ्लानानै सिङाव मैला गोसोजों जोंनि बिटिसि बाखिन्दाफोरखौ ओरैबायदि असान्ति खालामदों जायनि थाखाय बिथाङा खनसे सरकार सालायखांनायनि उनावनो सिफायनानै लानांदों नेक्स्ट टाइम फैफिननो हायासै आरो दाबो जोंनि बिपिएफ सरकारखौ ओरैबायदि डिस्टार्ब खालामबाय थादों फैबाय थानाय समाव खिन्थु रायजो राजाफ्रा निमाहा होनाय नङा आं बेखौनो स्पष्ट खालामनानै होबाय बिपिएफ सरकारा गोबां सान्थि सरकार सालायबाय थानाय समाव मेन भिलियानानो जाहैबाय प्रमद बर' असान्ति लाबोग्राया मटिभेटरा बेनो फोरमायदों जे नंगौ नोंथाङा बुंदों जे थांनायफोरनि जिखिनि थांनाय समाव जिखिनि बिटिसि सेक्रेटारियेटखौ गोबां दिनै बुफाय बुसि स्टुडेन्ट इउनियना खालामदों होनना बुंदों फरायसा इयुथ लाइमोनफ्रा गोबां दिनै बिटिसि सेक्रेटारियेटखौ खहा खालामदों होनना बुंदों नाथाय ससियेल मिडियानि गेजेरजोंबो गोसारदों आरो पाब्लिकफोरनि बाथ्राफोरजों गोसारदों जे नोंथांमोननि दा बिपिएफ गभर्नमेन्टआ बेनि मेन उद्देश्यआवहाय मानि थाखाय बुख्रुबजादों होनोब्ला माखासे एसटि जिखिनि एसटिखौ दाबिदोंमोन गुबुन एसटि नङैफ्रा दा एसटि दाबिनायनि बेलायाव कुनु हाग्रामा महिलारिया गावनि जिखिनि मावनांगौ मर्यादा नैबेखौहाय बिथाङा इनिसियेटिभ लायाखै होनना बुंदों आरो बिथांखौ दिनै बुंदों जे बिथाङा एसटिखौहाय थारैनो फाननानै जासिगोन नामा बुंदों सानसे समाव बिथाङा इलेक्सन केम्पेयाव बुंदोंमोननो माथि पाता लागे ना एसटि लागे ना माथि पाता लागे होननानै दिनै बिथाङा सानसे समाव बुंदों होननानै बिदि गोबां ससियेल मिडिया भाइरेल खालामनानै अपोजिसन पार्टिया बे बाथ्रा लाबोनानै बेनि थाखायनो बिपिएफ सरकार अखान्थि सरकार होननानै सात्रफोरजोंबो दुखु मोनजानाय खहा खालामजादों होनना बुंदों मा बुङो सोर बेनि बेलायाव मोनसे खोथाखौ नायनांगोन बे बेलायाव स्पष्ट जानाया मोजां दे जोंथ' गाज्रियानो जाबाय होनोसै नोंसोर मोजां इउपिपिएलआ मानो होनो मोना होनना बै समाव मानो गाबख्रावासै डेट मिन्स नोंथांमोनाबो होनो गोसो बे बुस्थुखौ स्पष्ट जानाया मोजां दे दाख्लै प्रमद बर' सालायनायनि सिगां जोंनि सरकार दंमोन थामथि खेबनि थाखाय जोङो एनअसिखौ हरबाय दे खिन्थु नोंथांमोना मोनथिखागौ बिटिसिआव मोनसे आयेन बानायनो हानाय मोनसे काउन्सिल गोसोबा नोंथांमोनाबो बे जे जों बिपिएफआ हरनाय एनअसिखौ केन्सेल खालामनो हानाय बा रेजेक्ट खालामनो हानाय मोनसे पावार दंब्रा प्रमद बर'आ बिराद जाफ्लांगोरोंथार यालै बिपिएफखौ दाय आरो मा नाय बेखौथ' बे रेजेक्ट खालामनो हागौमोन आरो गबिन्द बसुमतारी बिथाङा जाय डिपुटि चिफ बारगत आरो उदालगुरिनि एमएलए मोननै बिबान लानानै मा बुंदों थाखानाय हारिखौ खहा खालामाजासिनो बा एसटि खहा खालामाजालासिनो गुबुन हारिनो एसटि होयाबा आंहा अबजेक्सन गैयानो नाय बिथाङाबो एसटि होनो लुगैयो प्रमद बर' बिथाङाबो होनाङा होननानै दिनैसिम क्लियार बुङा अब्ला बिपिएफखौल' मानो इसिबां दबदबफैबाय थाखो डेट मिन्स नोंथांमोनाबो सिं सिं होनो गोसो बुंनानै लानो हायाखै ओइलै प्रमद बर'आ डाइरेक्ट बुंनो हायाना मिडियायाव जोंजोंनो सजोंनो खारलांजोब्बाय गबिन्द बिथाङाबो मा बुंदों बे बोराय मानसि बेसोरा दा जिरायनानै जानाय सम जाबाय बेथ' थैलांसिगोन खिन्थु गावदि एसटिखौ होलाङोमोनब्ला
गावनि न'आबोदि दाख्लै बिटिसि गुग्रबनाय बादि जागौमोन खेल गैया बिथाङा मथा मथि बिथांमोनाबो इउपिपिएलआवबो होनो गोसो बुंना लानो हायाखै रावबो क्लियार बुंनो हाया राजु नार्जारिया बुंनो हाया दिनै मोनसे खोथा आं दिनै मोनसे अपेन कुइसन खालामनो सानदों दिनै बिटिसि खुंथाय सरकारावहाय दिनै थारैनो बुंनांगोन जे जेब्ला बिएसि बिटिसि बिटिआर मोनथाम एकर्ड जाना थांबाय बिटिसि गभर्नमेन्टखौबो दिनै एसटि पेपार होनना बुंबाय हाग्रामा महिलारिखौ आरो थिग प्रमद बर' सरकारखौबो दिनै नोंथांमोननि जेब्ला अपोजिसन पार्टि जाना थायोमोन बिपिएफ गभर्नमेन्टआ बिथांमोनखौ बुंबाय जे प्रमद बेपारि प्रमदआ सासे हारि फानना जाग्रा होनना बुंबाय अब्ला थारैनो मा प्रमदआ दिनै हारि फानग्रा जाबायब्ला दिनै थारैनो हाग्रामा महिलारि एसटि बेपारि जाबाय नामा बेनि बेलायाव माफोर बुंनो सानदों नामा हाग्रामा एसटि बेफारि नङा गावसोर होनो गोसोखा आं बे सायाव आं बारा बुंसाना रायजो राजाफ्रा मिथिखागौ हारि फानग्रा होनबा प्रमद बर'ब्रा माबायदि फानदों बे मिथिगौ गावथ' आन्दलनाव एकदम होख्राव होख्राव बाब थाम्फै मासेबो अरजायाखै खिन्थु बिटिआर सुक्तियाथ' नों इन्डिभिजोंसोमोन इसिबां बोसोर जिबननि खावसे समखौनो एनडिपि आदामोना आब'मोना हाग्रायाव थानानै खथायबाय थाम्फै अरजाबाय सोरबा गावथारजाबाय मुंख्लं जाबाय बाब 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 जेब्ला नोङो एनडिपि आदामोना हाग्रानिफ्राय फैनानै फावथेन खोलोम हमनो फैफिनो सिलाय गारनानै फावथेन खोलोम हमनो फैफिनो गेब्ला गावसोर दिल्लीयाव थांगारबायना चाइना मालाबासिनो होबाय एनडिपिफोरनाव जेबो सोङासै रन्जन दैमारि बिथांखौबो एकदम जेलनिफ्राय बख'लायनानै माबा मा होनो सुक्तिखौ खालामबाय एस पार रिपर्ट एस पार माने गिदिर गोलावफोरनि एनडिपि आदामोननि कमेन्ट्स मथेबा बियो सेपारेट स्टेट नङाबाबो इउनियन टेरिटरि जागौमोन गावहा सिफ जानो लुगैथारना ओरैबायदि सुक्तिखौ खालामबाय नायालासिनो हक दा अबाव बड'लेण्ड बिटिसिखौनो बिटिआर नाम होफ्लालाबायबाय दा हाग्रामा महिलारि सारा मा बुंदों बिटिसिआव इनफ्रास्ट्राक्चारखौ मोजां खालामबा बेनो बड'लेण्डआ जालांखायो बिनि नामाव आन्दलन खालामनो दरखार गैया गोदोबो बुंखादों हाग्रामा सारा 100% जाया प्रमद बर'नि नेतृत्वआव बड'लेण्डआ जामारासै दा आङो माखासे दिनै बिथांनिफ्राय माखासे कुइसनबो खालामनो सानदों दिनै बिथाङा नोंगौ गोबां दिनै बाथ्रा फोरमायबाय थादों आं बोथ साइड जानानै दिनै कुइसन माखासे सोंदों बिथांमोनाव दिनै प्रमद बर'नि सरकारनि सायाव बेस खालामदों आरो बिथांमोननि बिपिएफ सरकारनि सायाव आङो माखासे बेस खालामनानै दिनै नैबे अर्गानाइजेसन सेक्रेटारि सेन्ट्रेल इउथनि बिएसइउनि दिनै सानसुमा रामसारा माखासे कुइसन खालामबाय थादों दिनै बिथाङा फोरमायदों बोथ द पार्टिस गावसिनि बिपिएफखौ लानानैबो रुजुदों आरो प्रमद सरकार लानायखौ दिनै बिथाङा रुजुदों आं दिनै बिथांनाव माखासे कुइसन खालामनो सानबावदों दिनै बिथाङा गोबां दिनै बाथ्रा फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै नोंथाङा आरो मा बुंनो सानबावो जों दे दिनै फैबाय थानाय समाव दिनै मोनसे खोथा दिनै बुंबाय जे रन्जन दैमारियाबो सासे सिगनेटरिमोन नङा होमब्ला दिनै जेब्ला पिस एकर्ड साइन खालामदोंमोन दिनै बिथाङाबो दंमोन दिनै थारैनो रन्जन दैमारि बायदि बिथांखौ बख'नांगौनि दायथ'आ सोर दिनै प्रमद सरकाराबो थांबाय दिनै फिन आरो हाग्रामा सरकारा फैबाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नवा रायजोफोरनि गेजेरजों गोबां बाथ्रा दिनै मोनसे फैबाय थादों रन्जन दैमारिनि थाखाय रावहाबो सेन्टिमेन्ट गैला नामा लिडारफोरनि थाखाय लिडारफोरखौ बयबो नाजादों दे रन्जन दैमारिया फैफिनथारनांगौ मानो होनबा सासे बर'नि थाखाय सोमावसारग्रा नोगोर बिथांखौ बयबो बुंबाय थादों थ' बेनि बेलायाव मा बुङो नोंथाङा नाय हाग्रामा साराबो बुंदों जेब्ला हाग्रामा सारा बेलसेयाव दंमोनथ' सुक्ति खालामनानै बिटिसि लाबोबाय सिफ जाबाय बिथांनाबो केसा थाब जोबाखैब्रा हाग्रामा सारना नाखै दाख्लै मिडियायाव थाल्ला थुल्ला बुंनो हागौ आरो जोंनोबो बुङो मालाबा लोगो मोनबा जों सोङोब्ला हाग्रामा सारा मानसिया गग्रोयोब्रा बेनि उनाव केसा लासै सोलिबाय थानाय अफिसियेल माखासे खामकाज थायोथ' उनाव डिसपस अफ माने केसा लासैनो बायो खिन्थु जेलाव साइन जानायनि उनाव मोनसे एकर्ड जानायनि उनाव मोनसे एग्रिमेन्ट जानायनि उनाव सिगनेटरिया जेलाव थानो मोना आरो पृथिबिनि गेजेराव फार्स्ट हिस्ट'रि खालामबाय गाज्रि हिस्ट'रि होनबा प्रमद बर' बिथाङा मानसिखौ बख'ग्रोनांगौमोन सरकारथ' सालायबाय दि केसा सोलिबायानो थागोन दे केसा सोलिबायानो थागोन बख'नांगौमोन दा खिन्थु बिपिएफ सरकारा बख'नो थाखाय रायज्लायगासिनो थारैनो नैबे 5 बोसोरनि गेजेराव गगोना खाथां आं दा नोंथांनाव मोनसे कुइसनबो खालामनो सानबावदों जे थिग बेबायदिनो दिनै नोंथाङा बुंबाय जे दिनै प्रमद बर' बिथांनि जिखिनि पिस एकर्ड सरकाराव जिखिनि पिस एकर्ड जाना थांबाय दिनै गासैबो कमिउनिटिसखौ लानानैसो दिनै मोनसे पिस एकर्ड साइन खालामदोंमोन गासैबो दिनै फरायसा आफाद होन दिनै एक्स एनडिपिखौ होन दिनै गासैबो कमिउनिटिसखौ लानानैसो दिनै मोनसे सिगनेटरि साइन जादोंमोन जे बिटिआर एकर्डनि थाखाय दा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै
रन्जन दैमारि बायदि बिथाङाबो दिनै एनडिपिनि दिनै पिस एकर्डनि थाखाय साइन खालामदोंमोन सासे सिगनेटरिमोन दिनै बिथांखौ बुंनो सानो नामा नोंथाङाबो दिनै सासे बिथांनि सायाव खुनु रेसपन्स बा खुनु सनमान गैया नामा बिथाङा मानो होनबा दिनै पिस एकर्ड होननाय लोगो लोगो हान्थि फैबाय जे बयबो हान्थि थानो मोननाय आरो बयहाबो मर्यादा दं मानो होनबा रिलिफ इच एन्ड एभ्रिथिं वाट वाज डान बिफोर माने जिखिनि आगोलाव मावबाय बा मावना थांबाय बे जाना थांजोब्बाय बाट रिहेबिलिटेसन गोदान मोनसे लाइफ जिबन दानो हासिगोन होननानै पिस एकर्डमोन दिनै आं बे मोनसे अपेन चेनेल कुइसन बाट दिनै नोंथांमोना बुंनो सानो मा मानि थाखाय जनयन्त्र दं बेयाव दे बिथाङा आरो माने जेलाव लांजाबावखो दिनै नोंथाङाबो दिनै सासे बि इउसनि गोबां दिनै प्रडिउसार बाथ्रा बुंबाय थादों दिनै नोंथांमोननि टार्म्स फैनायखौ दिनै नोंथांमोनखौसो आसि थुसिखौ जे बिथांमोना बख'थारनांगौ होनना बुंगोन बेनि बेलायाव मा दिनै बिथाङा सनमान गैया नामा रन्जन दैमारिया बिथांमोना प्रमद बर'आ बेखौ रन्जन दैमारि सारखौ सिब जाजानो गिनानै सिदा बुंबाय दे आं प्रमद बर'आ रन्जन दैमारि सारखौ सिब जाजानो गिनानैसो जेलाव दोनदों खिन्थु बख'नो हायो बिपिएफ सरकारा बख'गोन आरो रन्जन दैमारिखौ जोङो रियेल हिर' हिसाबै जोंनि जारिमिनाव बा बख'नायनि उनावबो जों सनमान होगोन आरो बिथांखौ जोंनि बर'नि जारिमिनाव सनानि हांखोजों अरायनि थाखाय लिरनानै दोनगोन जे रियेल बर'नि हिर'आ रन्जन दैमारि बिथाङानोमोन जोङो बख'गोनखौ जोङो दिनै कनफार्म होदों हाग्रामा साराबो गगोन डेटखौ बुंनो हाया जों बिराद अनार होयो जिहेतु हाग्रामा साराबो मोनसे सिलाय हमनाय कालसारनिफ्राय फावथेन हमनाय कालसारसिम फैदों फावथेन खोलोमाव फैदों दा बिथाङाबो सिलाय हमनाय कालसारनिफ्राय बे उदां अख्राङाव फैबा फावथेन खोलोमखौथ' निस्सय हमफैनो अनार होयो जिहेतु हाग्रामा साराबो मोनसे सिलाय हमनाय कालसारनिफ्राय फावथेन हमनाय कालसारसिम फैदों फावथेन खोलोमाव फैदों दा बिथाङाबो सिलाय हमनाय कालसारनिफ्राय बे उदां अख्राङाव फैबा फावथेन खोलोमखौथ' निस्सय हमफैनांगोन जों अनार होयो आरो बे गावजों गाव अनार होनायनायखौ हाग्रामा महिलारि साराल' रोङो रावबो रोङा आरो बिथांनि दैदेननायावनोथ' बिपिएफआ बयखौबो अनार होनानै खामानि मावो बिथांखौ उदां अख्राङाव लाबोगोन फैनांगौ बर'नि हिस्ट'रियाव रन्जन दैमारि सारनि नामा सनानि हांखोजों लिरजानांगौ जों आरो अरायबो सनमानाव दोनबाय थागोन जों बिपिएफ हिसाबै दिनै हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंबाय थायो गोबां बाथ्रा बुंबाय थायो जेब्लाखि बिथांखौ जोङो लोगो मोना मानो बिथांखौ गोबां जों कुइसन खालामा मानो बिथाङा बुङो आंनि बुंनाय राव माने गासैबो हयथ' आंनि बुंनाय माने गासैबो जानाय आं बुंफ्लाया होनना बुङो बिथाङा आं जेखौ बुङो आं बेखौ मावनाय देखायो आं जेखौ मावनो हागोन आं बेखौ जबान होयो होनना बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बुङो थ' थिग बेबायदिनो सानसे समाव जोंबो बिथांनाव कुइसन खालामदोंमोन जे माब्ला गगोन रन्जन दैमारिखौ बिथाङा डेट आरो समाय लानो हायाखै बिथाङा बुंदों आं बुंफ्लाग्रा नङा आं जेखौ बुङो बेखौ मावगोन होनना बुंदों थ' थारैनो दिनै नोंथाङाबो सासे बि इउसुनि अर्गानाइजेसन सेक्रेटारि सेन्ट्रेलनि जानानै बुंनो सानदों नामा हाग्रामा महिलारिया जेब्ला मावनो हागोन अब्ला बिथाङा बे खोथाखौ केम्पेटि स्पस्ट होगोन होननानै नोंथाङा बुंनो सानदों नामा नोंथांमोना नुबाय थाखादों जानांगौ आं गले गले रिपिट खालामदों मोनबा गेरान्टिखौ जेरैबायदि मावदों रन्जन दैमारि सारखौ खिन्थु हाग्रामा सारा दंथारगोन आंहा फोथायनाय दं 100% मानो होनबा बिथांनिखौ आं सासे गुरु सानो हिसाबै बिथांनि आं बिग फेन हिसाबै आंनि राजखान्थिनि फोरोंगुरु हिसाबै दहनथारगोन बिथाङा खिन्थु डेटखौ आंनि साइडनिफ्राय बुंनो हाया सावरायनाया सोलिगासिनो इन्टारनेलि बहुद जोंनि सिनियर लिडार्सफोर बा रिटायार्ड अफिसारफोरखौ लानानै हाइ लेभेलनि जे डिसकासन बे सोलिगासिनो दङ बिथाङा गगोन हाग्रामा सारा ओरैनो होना नायलांबाय था नाथाय दा मोनसे अपेन कुइसन फैबावदों बेयावहाय दा माखासे अपोजिसन पार्टिफ्रा बाथ्रा बुंबाय थादों दे बिथांमोना जेब्ला रन्जन दैमारिखौ बख'नो थाखाय बुंदोंब्ला बिथांमोनाबो मोनसे गिनाय दं होनना बुंदों माबायदि गिनाय दं होनबा बिथांमोनखौ बुंबाय थादों नोंथांमोननि बिपिएफ गभर्नमेन्टखौ रन्जन दैमारि गनाय लोगो लोगो प्लेटफर्म नांगोन होनना बुंदों बे प्लेटफर्मखौ होनो थाखाय बिथांमोना राजि दं नामा गैया होनना बुंदों बबे प्लेटफर्माव फज'नो हागोन दिनै रन्जन दैमारिखौ दिनै हाग्रामा महिलारि बिनि सायाव गोबां गिनाय दङ होनना बुंदों बे बेसेबां सैथो बाथ्रा बिटिसिनि 26टा जाति जनगोष्ठीखौनो खौसे सिगाङाव लानानै खामानि मावनो हादोंब्ला फारसेथिं हारिनि थाखाय मोनसे बर' हारिनि थाखाय गावनि खावसेनि बारा जिउखौनो हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै बावसोमबायब्ला बेनि थाखाय निस्सय बिपिएफ हान्जाया मोनसे सानगोन जिउखौनो जुदि जातिनि थाखाय बावबायब्ला बेनि मोनसे प्लेटफर्म होनाया जोंनि थाखाय माबा गिदिर खामानि नङा थारैनो होगोन बेखौ समा फोरमायगोन पलिसि मेकिं बडि दं पेरेन्ट बडि दं वमेन सेल दं बिसिओ इउथ जों जयै सावरायगोन जेब्ला उदां अख्राङाव फैयो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव थारैनो माबा मोनसे प्लेटफर्मखौ जोंनि साइडनिफ्राय होनो थाखाय जों रेडि मानो होनबा जों अनार होनांगोन जातिनि थाखाय खामानि मावग्रा जों मालाबाबो दागेले साव नाङो थारैनो जों होगोन जों सावखौ लानो साना बिथाङाबो दायो जेलनिफ्राय जेब्ला गगोन उदां अख्राङाव फैनानै गासिबो हालामाव गासिबो ओनसोलाव हाबनो थाखाय बिथाङाबोथ' लुगैगोन मोनसे समाव जेब्ला थाखुमा थादोंमोन बा गामि गामि हाबनो सुबिदा मोन्दोंमोन दाथ' बिथाङा बिराद बोसोर जाबाय गामियाव हाबनो बिथांखौबो जों गामि गामि बेरायनो मोनसे उदां अख्रां मोनसे प्लेटफर्म होनांगोन आरो बे
खामानिखौ बिपिएफ सरकारा मावगोन मावथारगोन हाग्रामा जबान इज द बेस्ट जबान नंगौ जों दिनै गोबां बाथ्रा जों दिनै बिथांनिफ्राय मिथिबाय दिनै बिथांखौ बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिगौ जानो हागौ दिनै बिथाङा सासे सेन्ट्रेल सेन्ट्रेल BSUनि दिनै बिथाङा सासे दिनै अर्गानाइजेसन सेक्रेटारि बिथांनि मुङानो जाबाय सानसुमा रामसियारि दिनै बिथाङा गोबां बाथ्रा दिनै फोरमायदों बोथ द पार्टिस UPPL गभर्नमेन्ट थांनाय 5 बोसोर सालायनाय आरो दानि एक्जिस्टिं गावसिनि BPF सरकार सालायनाय माखासे एजेन्डाफोरखौ दिनै बिथाङा फोरमायबाय जे प्रमद सरकारा जिखिनि थांनाय जिखिनि बिटिआर एकर्डआव पिस एकर्ड खालामदोंमोन रन्जन दैमारिखौ लानानै पिस एकर्ड खालामदोंमोन बेनि सायाव जिखिनि माबायदि जानानै थांखो आरो दिनै मानि थाखाय बिथाङा फिन आरो जेलाव जोबजाबावखो मानि सायाव गिनाय दङ दिनै बिथाङा फोरमायबाय आरो बेनि सायावबो जों बिथांनिफ्राय माखासे कुइसन खालामबाय बिथांमोननि एक्जिस्टिं सोलिबाय थानाय BPF सरकाराबो गिनाय दं नामा रन्जन दैमारिनि सायाव जाहाथे बिथांखौ बख'नो थाङोब्ला बिथाङा थारैनो रिलिज जायोब्ला माखासे बिथांनि प्लेटफर्म होनो थाखाय बिथांनो गाद्दी होनो थाखाय गावनि गाद्दिखौ सेजानो थाखाय गिनाय दं नामा जों माखासे गोबां बाथ्रा जों सोंबाय दिनै बिथाङा गासैबो बिनिखौ रिप्लाइ होजोब्बाय नंगौ दायो आं बे समाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खौरांगिरि आर'नाइ खौरांनिफ्राय आं बे समाव आङो फोरमायहरो एसेनोसै